Update to जों फुंनि 10 हयते सामुं खालायलायमानि जे वार आलायै फ्लेग कायलानि आ सामुं रक इनका अलमोस्ट जे ग्राउंड नि सामुं बाकी तंख इनका जे फ्लेग फिक्सिंग खायनि फ्लेग जे कायनि आबो खाय मोटामुटी कमप्लीट दंगै तंखा मे इनका जतनसे प्रॉब्लम इनका नरक साइमनो जे सिनि मो मात न सुनो एलाउ खाया पुइलन हयते एटलिस्ट 2-3 दिन सिगां जनो जदि एलाउ खायाखाय जों मो सामुं रकनो एकदम काहाम के नायथका खालायमा खामो कारण इनका नायदि मो आस्था बोलो program खाने बागै CPM हाय बरकनो फ्री हैंड दिजागो आसि 2-3 दिन सिगां बरकनो मार्क फ्री के दिजागो कांग्रेस हाय पॉलिटिकल पार्टी नो 2-3 दिन सिगां मार्क बरकनो फ्री हैंड दिजागो जे जगह आमारा बांगाली हाय पार्टी रनो 2-3 दिन सिगां फ्री हैंड के दिगो मार्क नि बागै मार्क प्रोग्राम खाने गाय नरक नुगै तोना ताकबो सिनि उकलगो प्रोग्राम चलि तंग गायसि ओ प्रोग्राम बरक हनि 10 ता पाइनाय हनि 10 ता पाइखाय बाहाय के ओ प्रोग्राम जे ताबुक बंगनि जे स्ट्राक्चार टांजाक तमनि आब्रंनो बाहागे नरय बरक सुनो फ्री हैंड खारि मानाय बेलाय के चैलेंजेस आइसि मेन कोखाय आं मनो साना मुसुंगो बरक नायो जे तिप्रामो थानि थानसानो जे सिनि नो वन नोटिस जे नोटिस थानसांगै तमनि आबनो बरक नायो जे देरारिना नायसि सो जोंबो कम तंगिया जों तिप्रासा एसे जोंबो फुनुगरिनाय सुनो जेसु कासुओ सिनि सामुं आसुनो चैलेंजेस जोंयै फायबायसि आबन बागैनो आं साना मुसुंगो नरक नुखाना मिया सिनि बोबाग्रानि पोस्टर रक सिरजाक माने नुगो हायसे आंगे एक्चुअली आम हाय बरकनो हामबायसि ना मुसुंगो बिकज ताम बागा हामबाय मारिंगाय आबो हाय बरक जतो सिनि तिप्रासानो सा तकनाय सिनि बोबाग्रानो हामिया सानाय सिनि बोबाग्रानि आमथे पोस्टर सिसिकनाय सिनि तिप्रासानि बिसिंगो तेबो यूनिटी फायो सिनि तिप्रासानि बिसिंगो तेब फान हायसि आबन बागै आं साना मुसुंगो जे क्लाइमानि आबोतो सालिया नुखा बरम जाखा किन्तु जों आबोनि बागै जवाब दिनायसि जों नगा आसुगै तंगियासि जों तिप्रासा आगिन हाय सिरिं सारं तक जागै बुजागै नगो सिरिं सिंगे थां तंनाय जों आबो हाय ताबुनि तिप्रासाया जों 2025 नि तिप्रासा आइसि ईदनि जवाब जों पत्थबारिनो साइमन आइसि आउन बागै लास्ट आं रिक्वेस्ट खाने मुसुंगो ताबुकबो जे बखा फानिना फाया हि वानसुक तंनाय रक आं बंनो रिक्वेस्ट खाने नंनि बिसिंतै खानानि मो प्रोग्राम सिनि तिप्रासानि बागै सिनि थिनांनि बागै सिनि मानथाय सप्तानि बागै जों ताबक सुनु तिप्रा राज्यया एन्टायर नर्थ ईस्ट थानसां लायखा फायदि जों फुनुगरिनाय सिनि तिप्रा हास्तेवो सिनि तिप्रा सरंनि जुंजाल खायतंनाय आबहाय बांलादेशि फायनाय रंनि बांलादेशनि बरंनो फुनुगरिनाय ताबक सुनु तिप्रा राज्यया पूरा नर्थ ईस्ट सिनि तिप्रा सान लगी तंगो जों केबनो किरि हायसि सिनि मानथाय सुं नानाय मानथाय जुदि जों सेगै माय छानि मालि हांगाय मानथाय जों सेगै नानाय बाध्य मांलायनाय आबन बागै आं नं बिसिंदि कोना मुसुंगो केबो खना नंनि सामुं तंगो फाया हिनता तंबायरे खना सालचा नंनि सामुं खाया कारबनो सिनि कुन मुंसांया आबन बागै खना सालचा नंनि सामुं खाया कारै जत फायै फुनुगरे नांगौ जे मो तिप्रा राज्य तिप्रा सानिसे बांलादेश नि फाने बांलादेशी रंगिया आसुना साना मुसुंगो हामबाय।